बातासिपुरनि नैबे मिलन गोजौ फरायसालिनि जे फोथार बेवहाय सनितपुरनि आइ आफा रायजो राजाफ्रा रोजा रोजा सुबुंफ्रा बेवहाय सुबुं गमायाव बाहागो लादों। फैगौ बिसायख'थि खुथियाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना गावसोरनि गोसोखौ फोरमायफैदों। जेरैबायदि बाहागो लादों हाजार हाजार मानसिफ्रा बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा आरो आं सानो दिनै जि नुजाथिनाय बेजों रायजोफ्रा फोरमायबाय जे सनितपुरनि आइ आफा रायजो राजाफ्रा बड'लेण्डआव हाबनायाव बेसेबां गोजोन मोनदों, बेसेबां खुसि जादों, बे बाथ्राया दिनै फोरमान जादों। आरो बिथांमोनखौ आङो सोंदों थोंजोङैनो जे नोंथांमोना एबा बड'लेण्डआव बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ भट होगोन। बिथांमोना स्पष्टयै मोनसे इंगितखौ होबाय जे दिनैहाय जाय हान्जाया गोजोन लाबोदों, जाय हान्जाया सुक्ति खालामनायखौ मावफुंबाय थादों, माने जोंनि सनितपुरनि आइ आफा रायजोफोरखौ बड'लेण्डआव सोनायनि खामानि मावबाय, बेनि अनगायै सोर हान्जाखौ जों नायनो। गतिके आइ आफा रायजोफ्रा एबा ट्रेक्टरनो भट होगोन आरो बे UPPL हान्जाखौनो मदद होगोन, बेबो रोखा जाबाय। बेवहाय गुबुन हान्जा फैनायनि खोथा गैया आरो जों देरहासार जागोन। आरो बाथ्राया रोखा जे एबार बिटिसि बिसायख'थियाव जों 40थायावबो गेलेदों आरो जों बेवहाय बांसिन नाम्बार लानानै जों हारसिङैनो सरकार दागोन आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि सनितपुरनि आइ आफानि थाखाय जेफोर आद्रा थाबाय मावनांगौ दं बेखौ जों गोख्रैनो मावगोन, जौगानायनि थाखायबो गोख्रैनो मावगोन आरो बे बाथ्राखौ जों स्पष्टयै दिनै बुंदों आरो रायजोफ्रा बेखौ गनायगोन। बेवहाय बे बेलायाव नुनो मोननाय जादों BPF दोलोआबो बेवहाय फैनायखौ नुनो मोनदों। BPF दोलो फैनायावथ' आइ आफाफ्रानो बिथांमोना रिप्लाइखौ होबाय जे BPFनि प्रधान हाग्रामा महिलारिया फैनानै जि मिटिं खालामदों बेवहाय रायजो राजाफ्रा बारा नुजाथियाखै। प्रश्नबो खालामदों जे नोंथाङा जेब्ला पावाराव दंमोन 15 बोसोर सासन खालामबाय, बे समावहाय नोंथाङा मा मावदों सनितपुरनि थाखाय, बे प्रश्न जादों। बिनि उत्तर गैया। बिथाङा दिनै फैनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बुंदों जों एबार सरकाराव फैयोब्ला सनितपुरखौ बड'लेण्डआव हाबनायनि थाखाय खामानि मावगोन, रायजोनि थाखाय गोबां मावगोन होनना बुंदों। बेथ' गावनो उल्टा पाल्टा खोथाखौ बुंनानै लायो। थांनाय बाराव बे बुंबाय मा सनितपुरा मालाबाबो हाबा आरो बिटिआर माने एकर्डआ मोजां नङा। दिनै फैनानै आरोबाव भटनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारिया सनितपुराव फैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव भट बिफैदों। गतिके हाग्रामा महिलाया दिनै भगबाननि सायाव निर्भर, बेहा रायजो राजानि सायाव फोथायनाय गैया। बेखायनो दिनै बे भगबाननि सायाव निर्भर खालामनानै केम्पेइन खालामगासिनो दङ आरो भगबानाथ' जाय मोजां मावो बेखौसो अनो। गतिके बिथाङा 15 बोसोराव जेरैबायदि सासन खालामलांबाय बेखौ भगबानाबो बिजिरदों, जायनि थाखाय बिथाङा 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै, 17था मोननोबो दानो हायाखै। गतिके बेखौ दिनै भगबानाबो बिसार खालामदों आरो आइ आफा रायजो राजाफ्राबो दिनै बिसार खालामदों। 2025 मायथाइनि एबार बिटिसि बिसायख'थियाव जोङो UPPL हान्जाया हारसिंनो सरकार दागोन आरो जों बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै मोनसे गोजोन बिटिआर, जौगासार बिटिआर जोङो दागोन आरो बयखौबो अनलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि जे थासारि बेखौ जोङो मोजाङै लांगोन आरो सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, जोङो जे आबाद बिथिङाव, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होनायनि बिथिङाव, खामानि मावनानै जानांगौनि बिथिङाव, स्किल डेभेलपनि बाथ्रा जों दिनै बुंबाय थादों। गासिबो बिथिङाव जोङो मोजाङै जोङो मोनसे पलिसि डिसिसन लानानै जोंनि सरकारखौ जों सालायलांगोन आरो बेखौ मावफुंनो हायो जोंनि प्रमद बर' बिथाङा। बेथ' नंखागौआनो, सनितपुराव माखासे गामि दंबावो जायफ्रा बिथोराव दङ। जायफ्रा बिथोराव दङ बे गामिफ्रा एसे हाबबावनांगौ दङ, बेखौ सावरायगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मावबाय थादों, जोंनि सरकारनिफ्रायबो जों मावबाय थादों। गतिके बेखौ नेक्स्ट सरकार फैनाय लोगो लोगोनो बे हाबाफारिखौ जों मावफुंसारगोन आरो जोंहा फोथायनाय दङ जिहेतु अलरेडि 60था गामिया हाबबाय, दिनै आरो भट होनो थाखाय मोनसे अधिकारबो होबाय। गतिके माखासेयाबो जाफुंसारगोन आरो भारत सरकार, आसाम सरकारा मदद होबाय थादों। गुबैयै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे हाबाफारियाव मोजाङैनो जोंखौ मदद होदों। भारतनि सरकाराबो दिनै गाहाय मन्थ्रियानो जा, नखर मन्थ्रियानो जा मोजाङै जोंखौ जोथोन लाबाय थादों। गतिके जोंहा फोथायनाय दं बे हाबाफारियावबो जों जाफुंसार जागोन आरो जों देरहासार जागोन। माखासे हाफोरा दासिमबो जिपिएस जायाखै, वाइल्ड थालांनाय जिफोर हा बेखौ माबायदि जिपिएस खालामनाय जागोन आरो नोंथाङा रायजो सभानि सासे MP हिसाबै मा फोरमायनो सानदों? दा बेवहाय जोंनि आसामाव बा भारतआवनो गोबां माखासे आयेनफोर दङ। हाग्रा बेंनायनिबो आयेन दङ, जिब जुनारखौ बेंनायनिबो आयेन दङ, मानसिनि थाखाय आयेन दङ। गतिके बे आयेनफोरखौ बाद होनानै रावबो सोलिनो हाया, बे जाबाय संबिधानिक बेबस्था। गतिके जोंनि बे सनितपुरावबो माखासे एरिया वाइल्ड लाइफ सेंसुरियाव गोग्लैयो, माखासेया फरेस्ट रिजार्भआव गोग्लैयो, माखासे एरियायाव जोङो थाबाय। बे गासै बाथ्राफोरखौ
मोजाङै सालायजारि खालामनानै मावनांगौनि थाखायनो जों माखासे खामानिखौ एसे लासै थांनांगौ जादों खिन्थु जोङो खुनु आयेनखौ सौदावालासिनो जाहाथे जोंनि बेवहाय थानाय रायजो राजाफ्रा बयबो हाखौ मोननो हायो आरो संसारखौ जाहाथे जानो हायो बिनि थाखायसो जों सिन्थाखौ खालामदों आरो बिनि थाखाय जोङो भारत सरकारखौ माबोरै जोङो सावरायनांगौ आसाम सरकारजों बोरै सावरायनांगौ बिनि जों हाबाफारिखौ जों लाबाय थादों गतिके फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जोंनि सरकार फैखांनायनि उनावनो बे गासैबो हाबाफारिखौ जोङो बोरै जों जिअ'टेक खालामनो बबे ओनसोलखौ वाइल्ड लाइफआव दोननो बबेखौ जोङो रिजार्भ खालामनो बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जों सावरायनानै जों थिग खालामनाय जागोन नंगौ बियो जोंनि 2020 मायथाइनि जोंनि बिटिआर जि एकर्ड बे एकर्डआव 125 जि मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टनि बाथ्रा दंमोन बेयो खोब गोनांथार जोंनि थाखाय आरो बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारा अलरेडि खामानि मावबाय फ्राय मोनसे फ्रेमाव फैजोब्बाय एबारनि मनसुन सेसनाव लाबोनायनि खोथामोन खिन्थु माखासे 6 शिड्युल एरिया दं जोंनि नर्थ इस्टआव गासै 10थासो 6 शिड्युल काउन्सिल दङ बे काउन्सिलफोरखौ जयैनो लाबोनो नाजानायाव माखासे काउन्सिलजों सावरायलायबाय थानायाव एसे देरि जादों गतिके बिथांमोना जोंनो खोथा होदों जे एबाराव जों लाबोथ'नो हानाय नङा नेक्स्ट सेसन जि फैगोन बेवहाय जोङो खालामनाय जागोन होनना बिथांमोना बुंदों गतिके जोंहा फोथायनाय दङ जितु एकर्डखौ भारत सरकारा मदद होदों जोंनि आइएफआ रायजोफोरखौ अनदों गतिके बे गासैबो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायाव भारत सरकारा मावबाय थागोन आरो आथिखालाव बुंनो थाङोबा 80 जौखोन्दोआनो एकर्डनि 80 जौखोन्दोआनो माने मावफुंजाबाय बाखि मोनफा मोननै दङ बेबो मावफुंजागोन